जाय आफादनि जेनोखि खामानि मावनाय बिथांमोननि रिपर्टखौ जों लाजोब्बाय आरो बेवहाय फैनानै जों मिथिबाय जे बानजाय आफादा जथेस्थ माने खामानि मावदों, जोबोद मोजाङै मावदों आरो बिथांमोना गोबां खस्थ' खालामदों। बिथांमोननि थांखि आरो नोजोरा एखेबारे क्लियार जे जिहेतु बेवहाय 2000नि बारा थान्दैफोर फैगोन आरो बेजों लोगोसे गोबां आलासि फैगोन, गोबां माने जोंहा बेवहाय रायजो राजाफोर फैगोन, गोबां फरायसाफोर बाहागो लाफैगोन, गोबां जोंनि सुबुं सम्पदफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन हारिनि। बिथांमोनखौ माबोरैहाय मोजां माने प्रग्राम खालामहोनो हायो, माबोरै बाहागो लाहोनो हायो, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों। आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादाबो जोंबो उन जानानै थायाखै। जों बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहा प्रग्रामखौ बोरै हायो मोजां खालामनायनि बेलायाव जों गोसो होदों। दा बे हिसाबै जोङो गिबियावनो जोङो 9 जानुवारियाव जोंहा फुंनि 11 रिंगायाव थान्दैफोरनि नुजाफैनाय आरो मुं रेबथुमनाय बे जागोन। आरो 11:30 रिंगायाव जोंहा मोनसे सावरायमेल जागोन। बे जाहैबाय माने फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय मुलुगनां सावरायमेल। फरायसाफोरनि थाखाय जायफ्रानाखि माने IAS जानो गोसो, जायफ्रानाखि IPS जानो गोसो, जायफ्रानाखि APS माने आनजादाव नुजानो गोसो, जों बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगाखां मोनसे हाबाफारिखौ लादों। आरो बेवहाय जोंनि मासिगिरिया जागोन मुस्रि हेमन्त नार्जारि, आजिरा मोननाय IAS बिथाङा। आरो बे हाबाफारियावनो जोंहा बेखेवगिरिनि बिबानखौ लागोन मुस्रि चरन नार्जारि, बिथाङाबो माने APSC जों फैनाय मानसि, बिथांखौ जों मोनदों। डक्टर कमल कुमार ब्रह्म, बिथांमोना जाबाय माने रिसर्स पार्सन आरो बिथाङा जाबाय बिनेस्वर ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमानि बिथाङा माने बिथाङा गोरायुं। डक्टर हिमालय बसुमतारी बेवहाय बाहागो लागोन, साइन्टिस्ट। मुस्रि डक्टर अमित कुमार मुसाहारि, बिथांमोनहा बाहागो लागोन। थिग बिदिनो जोङो खन्थाइगिरि मेलबो दङ। आरो बिनि उनावनो जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो, सावरायमेल आयदा 4:30 रिंगायाव बेलासियाव। बे जाहैबाय बर'फोरनि गोदान समाज रांखान्थियारि जिउखौ बिजिरनाय। बेवहाय बुंदों जे एक्सप्लरिं द कन्टेम्परारि ससिय' इक'नमिक लाइफ अफ द बड'स। जों बेनि सायाव खोब मोजाङै मोनसे माने सावरायमेल जों लागोन थुनलाइ आफादनि गेजेरजों। आरो बेवहाय जोंनि मासिगिरि हिसाबै डक्टर बिरहासगिरि बसुमतारी, गोरायुं बिजनि फरायसालिमा, बिथाङा बेवहाय थागोन। बेखेवगिरि महरै मुस्रि चरन बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि, बिथाङा बेवहाय थागोन। आरो फुंखा सुबुं महरै जोंहा हायद्राबाद मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर फनिन्द्र गयारि, बिथाङा थागोन। आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि, बिथाङाबो थागोन। डक्टर पिनुस हाज'वारि, लेङाइ बिबुंगिरि, IIT गुवाहाटी। बेनि उनावहाय जोंहा सेथि थान्दै मेल जागोन हराव, जोङो 9 जानुवारि खालि। बेखौ बेखेवगोन जोंहा मानिजाथाव गपिनाथ बरगयारि, बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गोख्रों गाहाय नेहाथारि, आरो बिथाङा उनावहाय लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ बानस'दों। बेनि उनावहाय जोङो अखानायै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय, आरो बेखौ बिरहोगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर माने सुरत नार्जारि बिथाङा। आरो बिनि उनावनो जोंनि मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बेखौ बावगोन मुस्रि सीताराम बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बिथाङा। आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जायफोरनाखि रुंसार जालांबाय, बिथांमोननो बिबार बावगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे लेङाइ आफादगिरि मुस्रि प्रसान्त बर' बिथाङा। बेनि उनावहाय बिथांमोना बानजाय आफादा दिहुननाय जेनोखि सानजारां बिसम्बि, बे बिसम्बिखौ जोंहा बेवहाय बेखेवनानै होगोन। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारिजोंनो जोंहा गोबां लिरगिरिफोरनो जोंनि माखासे बिथिङाव खामानि मावनाय जायफोर दिनै बान्था मोनदों, बे बान्थाखौ जों बिथांमोननो मोनहोगोन। दा बे हाबाफारियाव जोंनि मासिगिरिया जागोन डक्टर सुरत नार्जारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। आरो बिसम्बि बेखेवगिरि हिसाबै जोंहा जोंनि सासे आंगो हारिनिनो सम्पद प्रफेसर इन्दिरा बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, बिथाङा बेवहाय बाहागो लागोन। बेयाव जर'खा आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लागोन जोंहा असम साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामी, बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा रबिन्द्रनाथ नार्जारि, बिथाङाबो थागोन। फोरमान ब्रह्म, बर'नि सासे IAS, बिथाङाबो थागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मिसिं साहित्य सभानि गाहाय नेहाथारि सुमेश्वर कुपटाक, बिथाङा थागोन। राजकुमार राभा, बिथाङा थागोन, बिथाङा जाबाय राभा साहित्य सभानि। आरो सनवाल कसारि साहित्य सभानि गाहाय नेहाथारि जोंहा मृदुल सनवाल, बिथांमोनाबो थागोन।
दा बेखायनो जोंनि बे गासै हाबाफारिया जोबोद माने ओंथि गोनां। बेनि उनावहाय जोङो 10 जानुवारि खालि जोंहा बेवहाय माखासे हाबाफारि दंबावो। बेवहाय जों सावरायमेलबो दङ, सावराय आयदाबो दङ। जोंनि बान्था जायफोरनाखि बान्था मोनदों, बे बान्था मोननाया जों दिनै फोसावबाय। जों दिनै बेवहाय एसामिस निउस चेनेलावबो एसे आगोलावसो जों होदों। बेवहाय जोङो गासै